BPF दोलोनि मोनसे गिदिर खहा नंगौ नोंथांमोना मिथिगौदि थांनाय दाननिफ्रायनो BPF दोलोनि गोबां गिदिर दैदेनगिरिफ्रा BPF दोलो नागारनानै गुबुन दोलोआव जगदान जाहैदों जेरै UPPL दोलोआव जगदान जाहैदों BJP दोलोआव जगदान जाहैदों थिग बेबायदिनो नेताफोरनि अनगायैबो एबा BPF दोलोनि गिदिर दैदेनगिरिफोरनि अनगायैबो BPF दोलोनि भटार्स बिथांफोराबो एबा बिथांमोनाबो BPF दोलो नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाहैदों गुबुन दोलोआव जगदान जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों थारैनो बे समाव फिन फोरमायबावोदि BPF दोलोआ सानफा एबा सानफ्रोमबो BPF दोलो नागारनाया जोबनानै थाखै आरो सानफ्रोमबो BPF दोलो नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाहैदों माब्लाबा उदालगुरि जिल्लायाव माब्लाबा बाक्सा जिल्लायाव माब्लाबा क'क्राझाराव माब्लाबा चिरां जिल्लायाव बेफोरबायदि मोनफ्रोमबो जिल्लायावनो BPF दोलोनि गिदिर खहा जानो थांगासिनो दं एबा खहा जाबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जेराव 17 बोसोर गोख्रोङै राजखान्थि सालायनानै एबा राजखान्थि गेलेनानै सरकार सालायबोदोंमोन नाथाय बे बाराव BPF दोलोनि दैदेनगिरि एबा नेताफोरनि अनगायैबो BPFनि भटार्स BPFनि सोद्रोमाफोरा BPF दोलो नागारनानै बे समाव UPPL दोलोनि माला गाननानै UPPL दोलोआव जगदान जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे गिदिर खहायानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाट हाबिगाव कापुरपुरायाव BPF दोलोनि मोनसे गिदिर खहा जेराव फिन खहा होनना बुंनांगोन थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी हितेश बसुमतारी लोगोसे गोबां MCLA बिथांमोनाबो बारग' MCLA बिथांमोनाबो BPF दोलो नागारनानै UPPL दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय BPF दोलोनि दैदेनगिरिफ्रा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जादों थिग बेबायदिनो माजबाट ओनसोलनि हाबिगाव कापुरपुरायाव BPF दोलोआ एबा BPF दोलोनि गोबां भटार्सफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाहैदों जेराव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OSD राजु ढाकाल बिथांमोननि नुजाथिनाय लोगोसे उदालगुरि जिल्ला UPPLनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथांनि नुजाथिनायजों लोगोसे BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि OSD राजु ढाकाल बिथांमोननि नुजाथिनायाव बे जगदाना जादों एबा BPF दोलोनि गोबां सोद्रोमाफोरा BPF दोलो नागारनानै बे UPPL दोलोआव बेबायदि जगदान जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो ओनसोलनि थामहिनबा BPF दोलोनिफ्राय माबोरैहाय BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैदों बेखौ लानानै दैदेनगिरि बिथांमोना एबा UPPLनि दैदेनगिरिफोरा मा फोरमायदों जों फैयो बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानो নেকি হয় আমি সুনামি বুলিয়ে ধৰিছোঁ যেহেতু আমাৰ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ অহাৰ পিছত যিখিনি শান্তিৰ বাতাবৰণ সৃষ্টি হৈছে এইবিলাক দেখা পাই মানুহে স্বতঃস্ফূৰ্তে আজি জইন কৰিছে দেখাইছে প্ৰায় আজি 100 হ'ব আৰু 100ৰ ভিতৰত আপোনাৰ BPFৰ আছে সৰহসংখ্যক কংগ্ৰেছৰ আছে আৰু বিভিন্ন দলৰ আছে আমি সঁচাকৈ সুখী আৰু এনেকৈ যদি সদায় আমাৰ আপোনালোকে দেখিয়ে পাই আছে সদায় আমাৰ দললৈ উইলিংলি আহি আছে আৰু আমি কনফাৰ্ম যে আমি 5-6খনটো উলিয়াই নিব ইয়াতে আদিবাসী আছে নেপালী আছে আৰু দুজনমান এইবোৰ যিটো তেওঁৰ নেতৃত্ব চৰকাৰখন চলিছে BTCত আপোনালোকেতো ভালমতে জানে কিন্তু যিটো শান্তিৰ পৰিৱেশ আহিছে আজিতো আপোনালোকে দেখিছে যে 4 বছৰত আমাৰ ক'তোৱে অশান্তি নাই শান্তিৰ পৰিৱেশ সৃষ্টি হৈছে চৰাই মাতত ৰাতিপুৱাইছে এইবিলাক শিক্ষাৰ পৰা আদি কৰি সকলোবিলাক পজিটিভ হৈছে সেইকাৰণে মানুহবিলাকে বিশ্বাস কৰিছে যে আমি হয়তো প্ৰমোদ বড়োৰ বাহিৰে বেলেগৰ লগত থকাটো অনুচিত হ'ব আৰু সেইকাৰণে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে তেওঁলোকে আমাৰ লগত আহিছে নিশ্চয় ৰাইজে বিচাৰিলেতো চলি থাকিব আপোনালোকে দেখিছে মই 6 তাৰিখে ইয়াত জইন কৰিছোঁ 6 তাৰিখৰ পৰাতো আজিলৈ 3-4 বাৰ জইন কৰিছোঁ গতিকে সেইফালৰ পৰা আপোনালোকক মই চলি থাকিব বুলি ক'ব খোজা নাই কিন্তু ইলেকশ্যনৰ মুহূৰ্তলৈ আমি কৰি থাকিব পাৰিম মোৰ ভংগ হৈছে বুলি মই যেতিয়া ভাষণ দি আছোঁ তেতিয়া তেওঁলোকে ক'লে BPF গো বেক বুলি ক'লে কিন্তু আমি সেই শব্দটো নকওঁ কিন্তু আমি ক'বলৈ নাযাওঁ কাৰণ আমি শ্ৰদ্ধা কৰোঁ তেওঁলোকৰ দলকো আৰু তেওঁলোকে দলে কি কৰিছে নকৰিছে ৰাইজে যিহেতু উত্তৰটো দিছে আমি কোৱাৰ প্ৰয়োজন অনুভৱ কৰোঁ
2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।